Hello friends, welcome to back my YouTube channel. खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिवालीनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय बयनिसिमबो। आंनि आंगो लोगोफोर, आदा आब' गासैबो लोगोफोरनिसिम। दिनै आङो आलारि बाथि लागायनो नागिरदों। दिनैहाय माने धोन लक्ष्मि ना मा होनो, आंबो बांद्राय मोजां मिन्थिया। ओमफ्राय दिनैहाय आङो आलारि बाथि लागायगोन आरो माने खोनानो मोन्दों आरो धोन लक्ष्मिनि दिनावहाय न'आवहाय लोखि फैयो होननानै। ओमफ्राय दा बिनिखायनो आङो आलारि बाथि लागायगोन। ओमफ्राय आलारि बाथि लागायनायनि सिगां आङो रंगलिजोंहाय मोनसे रंजोंहाय आङो बिमा धोन लक्ष्मिनि आथिंनि आगान बानायगोन। ओमफ्राय आं बानायबाय थानोसै, नोंथांमोनहा नायलांबाय थादो आं माबोरैहाय बानायो, नायलांबाय थादो। बिदिब्ला बेजों लोगोसेनो दोंसे गोदै मेथाइबो खोनासंलांसै ना मा होनो लोगोफोर, नोंथांमोनहाबो आंजों खोनासंलांफादो। आङो मेथाइ खोनासंनो, मिउजिक खोनासंनो जोबोर मोजां मोनो। बेखायनो आङो मोनफ्रोमबो भिडिअआवनो आङो मिउजिक सं होयो, मानो होनोबा आं बिराद मोजां मोनो। मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। तेरी मोहब्बत से सांसें मिली है, सदा रहना दिल में करीब होके। मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। तेरी बेखौ आङो आखिखांजोब्बाय। ओमफ्राय आङो दायो आलारि बाथि गोन। आलारि बाथिखौबो आङो रेडि लाखाजोबदोंमोन। ओमफ्राय आङो दा अरल' लागायसिगोन। अर लागायनानै ओमफ्राय बे बिमा धोन लक्ष्मिनि आथिंनि आगाननि सायावहाय आङो आलारि बाथिखौ फज'नानै दोनसिगोन। मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। तेरी मोहब्बत से सांसें मिली है, सदा रहना दिल में करीब होके। मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। से अब नहीं रही। सदा ही रहना तुम मेरे करीब होके, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। तेरी मोहब्बत से सांसें मिली है, सदा रहना दिल में करीब होके। मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। तेरी मोहब्बत से सांसें मिली है, सदा रहना दिल में करीब होके। मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। तुझको ओमफ्राय आङो गासिबो आलारि बाथिखौ गावबा गाव जायगायाव फज'नानै दोनजोब्बाय लोगोफोर। ओमफ्राय आङो बायह्रायावहायबो जेवारि गंनै लागायबाय, दर खेवनानै नायनोसै नै आङो बायह्रायावहाय गंनैल' लागायबाय। ओमफ्राय नै जोंनि न' खाथिनाबो मालाय बानायदों, बिसिना जेवारिया बिसिनाबो गंनैल' गंनैया। ओमफ्राय मालाय बिसिना रंगलि बानायदों हनै एसे बिबारनिबो जा मोजां बानायदों। ओमफ्राय आंथ' बिदि बानायासै, आं बांद्रायबो रोंखाया नालाय, ओरैनो सिम्पोल आङो बेखौल' बानायबाय, बिबार बानायलायासै। गाबोन बानायनाय जायोबा बानायनोसै एसे रंगलि बानायबा गाबोनहाय। ओमफ्राय नै बेनोमोन लोगोफोर आंनि दिनैनि रंगलिया माबायदि नुदों नोंथांमोनहा कमेन्टसाव खोन्थाहरदो माबायदि नुदों। दा धोन लक्ष्मि बिमा लक्ष्मिया फैथोंसै। नै बेनोमोन, बांद्राय सिनायासै केमेरायावहाय बै आगान आखिनायखौ, ओरैनो नायबालाय बिराद मोजां एसे मोजां नुदोंमोन, ओमफ्राय मबाइलाव बांद्राय मोजां नुवासै आरो। ओमफ्राय आंहा गिफ्ट मोनदों दिवालीनि। ओमफ्राय नै आं गिफ्टखौबो बेयावनो आङो मा होनो आनबक्सिं खालामनोसै, नोंथांमोनहा नायलांदो आंनो मा मा होदों आंबो मिथिया, आंबो दासो नायदों। ओमफ्राय नै गिबियावनो आं नैबेखौ खेवग्रोबाय, बेयो नै खोमानि इयारिं, बेबो बिराद गिदिर, बिराद गिदिर गिदिरखौल' लाबोखायोना, खोमायानो साजोबो आंना गाननोनो हाया, बिदिखौल' लाबोखायो। नै गुफुर खालारनि वाइट खालार, जोबोर समायना नुदों नुनायालाय, गानबा माबायदि नुगोनथाय गाननायबासो मोनथिसिगोन। समायनायाथ' समायखाया, गानबाबो जेखि जेसेबांखि मोजां बुस्थुआनो गान थेवबो जेबो समायखाया। नायनायसै गाबोनफोर गाननायसै। ओमफ्राय नैबेयावबा मा दङ, नै बियो मोनसे दाब्बा, लादुफोर दं जानो हागौ, नायनोसै खेवनानै। नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे नायलांफाबाय थादो। नै गोदै बुस्थु आरो जाग्रा, नै फैसाबो दङ, फैसाया बेसेबां 500 500 1,000। सेरोजाबो होदों। ओमफ्राय नै बियो गोदै बुस्थु आरो बियो माबानि बानायनाय बादाम खाजु ओमफ्राय गुर मेथाइजों बानायनाय, बियो गोथावानो आरो आं जाखायो बिदिखौ। ओमफ्राय नैबेयो लास्ट बेयो, बेयावबा मा दङ बेखौबो खेवनानै नायनोसै। बोरै जाखो माबायालाय, मारै मारै सिथाबफ्लेजोबनाय। आयु खेवनोनो हाबावलायासै, दासो गेवबाय। अ ड्रेस माबायदि ड्रेस बियो नायनोसै। वान पिस ड्रेस, आखाइ हाफ, वाइट कालार, वाइट कालारद्राय नंला बेयो, कालारफुल जाहैबाय आरो, कालारफुल वान पिस ड्रेस, आखाइ हाफ। गाननाय नायसै मालाबा माबायदि नुयो। दिनै गानथ'ला आङो, दिनै जायखिया आनबक्सिंल' खालामनाय जाबाय, आङो उनावहाय गानबाय थानोसै। ओमफ्राय नैबेबो गांसे, बेबो वान पिसानो, बेखौथ' आं अबाव थांनायाव गानगोन इसिबां खान्दा दा। बेबो वान पिसानो, वान पिस ड्रेस बेबो। मालाबाफोर गाननोसै अबेयावबाफोर बेरायहैबा। थ' बेनोमोन लोगोफोर आंनि दिनैनि ब्लग भिडिअआ। नै बेखौ आङो दा जाखावनोसै, जाखावनायावनो बेबि एलिफेन्ट साइज जाबावनोसै, जाथोंसै बेसेबां जायो। बेखौथ' आं जायाबा गारखाला नालाय, ओरैबायदि मोजां मोनखायो आङो ड्राइ फ्रुट्स ओमफ्राय गुरजों बानायनाय बेयो बिराद गोथाव मोनो आङो। ओमफ्राय नै सनायाबो गाननोसै मालाबा, ड्रेसखौबो मालाबा गाननोसै, दिनैथ' गाननाय जाला। ओमफ्राय नै राङाबो मा खालामबावनांगौ। Thank you लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर। आरो गासैबो लोगो नोंथांमोन, आदै मादै आब' आदामोन, नोंथांमोन गासैखौबो फिन खेनसेबाव हेपि दिवाली। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै। आरो आंनो जाय गिफ्ट होदों thank you स' माच बे गिफ्टखौ होनायनि थाखाय। जोनोमाव आं रावनिफ्रायबो बेबायदि गिफ्ट मोनफेराखैमोन। ओमफ्राय आङो गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनदों बेबायदि गिफ्ट मोननानै। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर। Thank you so much, thank you for watching. मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है।